गथ'फोर गामिनि खेला नायनो फैदो ओरैनो गथ'साफोरा गेलेबाय थादों आरो ना बुट जुथा गानगासिनो मालाय नै सब भिडिअ आरो नै जोंनि आसारा बेयाव फुटबल गेलेनो फैदों ना मोजां जोदो मोजां होगासिनो गेलेनाया माबा सिउ गेलेबाय थादोंलै गथ'साफोरा जि गेलेबाय थादों खासे आरो इउटुबार गेलेदो बिसोरो सोरनि फन फैगोलै मेसेजसो बल गेलेगासिनो गामियाव आरो ना बेफोरखौ नायनो फैदो ओरैनो दसे नै गथ'साफोराबो हिन्जावसाफोराबो गेलेबाय थादों माने मोनानि बा भिडिअग्राफार हो दसे नायनो फैदोलै रायजोफोरनो गेलेगासिनो मालाय गथ'फ्रा बेखौनो दसे नायदो आरो गामियाव लायना गेलेबाय थादों मानसिफ्रा I am sorry. बुरिफ्राबो गेलेदोलै Lakin dose naik sila, oh, itlah bah. Man betul nih angin kena. Good boy. Lawa itlah bah. Kesangan tabrak makan di kontak yo. So, ang tuh fan lo. Dia mati yang aja nggak? Aku nasi di.